दंफाङालाय बिबार बारगासिनो, ओमफ्राय फिथाइ थायो आरोना। नै फिथाइबो थाइदों, माबायदि थाइदों फिथाइयानो नै नाय। हेल' लोगोफोर, आं दिनै नै अमा बेदरजों आलु। हेल' लोगोफोर, आं दिनै नै अमा बेदर ओमफ्राय आलु संलायबाय आरोना लोगोफोरनो। मोजां एवनानै लाबाय आङो अमा बेदर। दै होनोसै दायो। ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे खिथिनो दायो। दै होनोसै आङो, दै होबाय। दै होनानै खोबना दोननोसै लोगोफोर। बरिया मोजां एवबाय आङो, खामफ्रामलायनाय नै गोजानो। दै होना दोनबाय, मोनबाय थाथोंसै। दायो मोनबोला नैबेखौ होनोसै आरो नोंथांमोन, नैबेखौ होगोन। नैबे अमा बेदर आलु संबायना, दा नैबेखौ होगोन आङो नोंथांमोन मोनबा। नोंथांमोन, आं दायो बेखौ खाबाय आरोना। नै बेखौ खाबाय। मा दंफां बेयो? मैथ्रु दंफां ना बेखौ, बिनि बिबारखौ खाबाय आङो। बहुद दङ दाबो नै। ओमफ्राय नै दंफाङालाय बिबार बारगासिनो, ओमफ्राय फिथाइ थायो आरोना। नै फिथाइबो थाइदों, माबायदि थाइदों फिथाइयानो नै नायनो। ओमफ्राय दंफाङा बिदि आरोना। ओमफ्राय बिनि बिबारखौ खाबाय आरो आङो। नै लोगोफोर, खाबाय आङो, बिराद मोजां मोजां खाबाय आरोना। बेफोरो नारें दंफां खाबाय आरोना लोगोफोरनि। खाबाय, बेखौ भाजा एवनोसै आरोना नोंथांमोन। अमा बेदर आलु संबाय, ओमफ्राय नैबेखौ भाजा एवनोसै, जानोसै। ओमफ्राय नोंथांमोन जानोसै। हेल' लोगोफोर, दिनैनि जानाया नै बेनोसै आरोना। बियो नै अमा बेदर आलु ओमफ्राय बिलाहि आरोना। अमा बेदर आलु बिलाहि, बिलाहि फिसाया, टमेट' फिसाया बेखौ होबाय आरोना बेवहाय। ओमफ्राय बियो दहायनि आं खिथिनाया अमिथा फुल आरोना, मैथ्रु फुल, बेखौ आङो भाजि खालामबाय। ओमफ्राय बेनोसै आरो जानाया। नै बिथिं आरो फिसा फिसा नारें खाजि सामब्रामफोरखौ लादेरबाय। बेनोसै आरो दिनैनि जानाया नोंथांमोन।